39니 시미 45 저라니 꼭타이 자가와 수작던거 마리암 엘리자베트나 말라이마니 한가이 정 티니 나싱마니 몰라 마리암 ताई एलिजाबेथ बाई मालायमानि ककनो जों बाइबेलाव परिखाय छायमानो बरक खरकसा ताई खरकसानो हामजाकलायमानि बागै दिनै मारियाम एलिजाबेथनो मालायना थांका मालायना थांपुरव जों बाइबेल परिखाय मानखा एलिजाबेथनो खुलुमका हिमा लगे लगेनो बिनि बहकनि सराय बार साका हायकाय एलिजाबेथ मारियामनो साका नों आनो खुलुमका हिमा बाय आनी अकनि सराय बार साका ताई एलिजाबेथ साका आंले साबो आनी सोब्रानि बुमासि आनो नायफायना नांका होनो आबुनि बागै दिनै जों नासिंमानि मलनि बिसिंतै मारियाम बाय एलिजाबेथ हामजाकलायमानि हायगाय जों जत्त हामजाकलाय तंनानि बागै नासिंमानि मल जों खरकजाताय खरकजाना हामजाकनाय ताई जों खरकजाताय खरकजानि बागै छुरिलायनाय ताई जों एलेमबाग गोथार परिलायनाय सिलायनाय पयतु फायनाय दिनै मारियाम ब पयतु फायमानि बागैनो ब दिनै हामजाजाक एलिजाबेथ ब पयतु ख्लायमानि बिसिंतैनो ब दिनै आसक जाकरा तै ब साजला खरकजानि बुमा अंनाय पयतु ख्लायमानि बिसिंतै जों बरक तंमा हायकायनो जों ब तंगै दिनै जिसु ख्रिस्टनि हामजाकमानि यारों न जिनि खावातनि ओइ पयतु बाय क्राक खाय तंलायनानि बागै जिनि ख्रिस्ट ताखौ बखक जों नरक न आं कक थायनि बिसिंतै साकलायो ताई हायकायनो जों ब तंलायनानि बागै जों सोलोंलायनाय जिनि सोलोंमानि जागा हंकाय जिनि एलेमबाग गोथार जिनि एलेमबाग गोथार जोंनो गोथार खालायो जों एलेमबागनो परिखाय जों गोथार रोङो ताई जिनि खावा पयतु बांगो ताई जों लामा काहामब जों हिमनानि बागै जिनि जत्त रेडि एंगै मानो जों जागानो लामा काहाम ताई लामा हामिया एलेमबागनो जिनि जत्त सैजाक दङ जों केबनि थाने थांगै सोलोंगैना नांया सुब्राय जिसु जोंनो सायकलांखा जागानो जिनि लांमा लामा जुगनो हानि लामा संसारनि तमुंबाया होनो जोंनो सायमानि कक थाइर बाइबेल परिमानि बिसिंतै जिनि खावा जत्त पयतोबाय क्राक खायै तंलायनानि बागै आं नायसिंमानि मल जत्त ख्रिस्ट ताखौ बुखु जिनि अक्रा कुसु आं कक कसारो हायकायनो जों तंलायनानि तंलायमानानि ओंथों होनै